दिनै नोंथाङा गोबाव सम साख्रि मावनानै फैफिनबाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ जोबोद मोजाङै बरायनायखौ नुनो मोनदों माबायदि फिल खालामदों नोंथाङा? गोसोआव जेरैबायदि सानाखैमोन आं नाथाय आं अहाजासे रायजोनिफ्राय बरायनाय वेलकाम खालामनाय बेखिनिखौ मोननानै आंनि गोसोजों जोबोद साबायखर। गिबियावनो आं फंनैसो बुंनायनि आवगायनो आंनि खुलुमनायखौ बयबो रायजो राजानो जासिग्रोनाय जाबाय आं। बिनि उनाव आंखौ जि हिसाबै ज' रानै रुजुयै आंखौ लामा ससेनिफ्राय बरायना लाबोदो बिनि थाखाय आं गोबां धन्यबाद होनाय जाबाय। नोंथाङा मा डिपार्टमेन्टआव मावो बेसेबां सनाव जइन जादोंमोन दिनै बेसेबां गोबावहालागै बे साख्रिखौ मावगोन? आंनि बार्थडे जोनोमा 1965 20 जुलाइ 1965 जोनोम बार्थडे। आंनि सार्भिस शुरुआत 1985 आं साख्रि शुरुआत आंनि। आं दिनै 40 बोसोर मास मोननै 27 दिन आं साख्रि कमप्लिट खालामनानै आंनि एजआ जाबाय दिनैनि दिनाव 60 इयार्स सानसेयाव गोग्लैबाय दिनै। बेसेबां बेटसआव जइन जादोंमोन नोंथाङा? जइन जानाया आं 1985। मा बेटसआवमोन नोंथां? आंनि सार्भिसा सुरुनिफ्राय आसाम राइफलावनो आं भर्ति। बिनि गेजेरावबो आं 40 बोसोरनि गेजेराव गोबां आतंकबादि उग्रबादि याकि गुबुनजों ओरैनो गोबां हेंथानि लामायाव आं आगान होनो मोनदों। नाथाय बिनि गेजेरजोंबो सानसे समाव 2008 15 मार्चआव आं केम्प एटेक जानायाव आं गोबाङै इन्जुरि जादों। इन्जुरि जानानै आं दा बे बेटेल होनना बुङो माने बेटेल क्राफ्ट बेटेल बियो एसे रायलायनो इंलिस सोदोब थ' इयाव गोबां जखम जादों। जखम जानानै अपारेसन खालामनांगौ खालामनांदो। बे अपारेसनाव माबा भगबाना आंखौ संसार जानो माइरं जानो दिन थानायखाय आंखौ फोथांना लाखिदो। नङाबा माने बे इन्जुरि जानाय समाव गंथाम हेलिकप्टार हेल्प मोन्दोंमोन। थ' हेलिकप्टार मोनाबा माने जों बायरड लाबोयोमोनबा माने आं थांनानै थायामोन बे संसाराव। बहा जादोंमोन बे जाथाया? मणिपुर बर्मा बर्डार। जायगानि नामखौबो माबा होनना बिलकुल हाफ इण्डिया हाफ बर्मा टिक्रियाव जोंनि केम्पआ दंमोन। बे केम्पआव जादोंमोन। दा नोंथाङा गोबाव समनि उनाव दिनै जे बिसि फिसा आरो गामिनि आंगो लोगोफोरखौ लोगो मोनफैफिनबाय बे समाव नोंथाङा माबायदि खुसि? आंथ' दा बबे दुनियाव दं आं खुसिजों बिखौ गावनो गाव साननानै मोनाखै। ओरैबायदि खुसि जादों आं। नाथाय बेबायदि जागोन होननाबो आं सानाखैमोन। नाथाय संसारा इमान लैहोर फैनानै आंखौ मदद खालामफैदो हेफाजाब होदो बिनि थाखाय बहुद धन्यबाद। नोंथांनि न'खराव दा सोर दं? नोंथांनि नैबे न'आव आंनि न'आव दं होनना बुंबा माने आवगायनि डेटआव गथ' गथाय सानैल'मोन आंनि। फिसाला गेदेर सासे फिसालाया गेदेर फिसाजोआ उन्दै। परिबाराव सानैल'मोन। दा फिसालाया हाबा जानानै फिसौलाबो सासे मोनबाय आं। बे फिसौलाया देरबायबो दा। बिसि दङ? नोंथांनि अनजालि बिसिया दं? दङ खाथियावनो गसंगासिनो दं। मोनदों
आइ आफा राय रजा गामिनि गियाथिफ्रा बुहुद फैदो लैहोर लैहोर मोसाना लाबोदों रंजाना लाबोदों आं बिराद खुसि मोन्दों आंनि फिसाइखौ दिनै बेसेबा बोसोराव साख्रिनिफ्राय रिटायार जाना मोजां मोनदों बिराद खुसि मोन्दों आङो थारमाने माबायदि मदद होबोदों नोंथाङा फिसाइनि खामानिखौ आङो बुहुद मदद होबोदों आं मोजां मोनदों आं बिदिनो न'खरखौ सालायना जाबाय दं आंबो फिसाया जेब्ला डिउटियाव थांदोंमोन अब्ला न'खर सामलायनायाव गथ' गथाय बेंनायाव माबाफोर जेंना जेंसिफोर मोगा मोगि जादों बिदिनो जोंलाय जोंनि फिसाया बेलेगाव गुबुन जायगायाव थायोब्ला बुहुद खस्थ' सोलिनांगौ गथ' गथाय फरिबोनाय मानाय न'खर बेंनाय बिदिनो सोलिनांदों आरो दा न'खराव सोर सोर दं जोंहा फिसाला सासे दं फिसाजो सासे बिसोरो हाबा जाबाय फिसाजोआबो हाबा जाबाय गासिबो जों दा न'आव परिबो साबा दं साबा फिसौला सासे बिहामजो फिसाला आरो जों बे समाव नोंथांनि फिसाया रिटायार जानानै फैनायनि उनाव नोंथांनि फिसायखौ रायजो राजाफ्रा खाम सिफुं सेरजा लानानै बरायनानै लाबोबाय बे समाव रायजो राजाखौ मा बुंनो सानो आं बुहुद गोसोखौ मोजां मोनो गोजोनथोंसै रायजो राजा आइ आफाफोराबो गासिबो गामिनि गियाथिफोरा सेंग्रा सिख्लाफोराबो गासिबो फैदो लैहोर लैहोर बिराद खुसि मोनदों आङो थारमाने बिदिनो जब्द' खाना जागोन नामा अमा मासे फुथार जागोन गासैखौबो जाहोगोन लोंहोगोन थारमाने इन्टारेस्ट आरो दिनै दिनाव आंनि फिसाया बुहुद बोसोरजों दिनै रिटायार जाबाय 40 बोसोर साख्रि मावबोबाय नालाय बिराद मोजां मोनफैबाय भगबानाव लाबोबाय बिदिनो आरो खुसि जाबोबाय आरो फिसालाफ्रा साख्रिफोर मावा आरो बिसोर साख्रि आङो बड'लेण्ड रादाबनिसिम साबायखर बावग्रोबाय लोगोसे जोंनि गलागाव फुंखिबार गामिनि रायजो राजा बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों आरो दिनै जोंहा सुरेन देउरि बिथाङा फायखि हान्जानिफ्राय हाजिरा मोननानै सफैबाय बिथांसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय बिथाङा जोंनि गामिनि गिबिसिन फायखि हान्जा एबा फौजियाव साख्रि मोनजेननाय सुबुं ओंखायनो जोङो दिनै रायजो राजाफ्रा गासैबो खौसे जानानै बिथांखौ जोङो बरायना लायनाय जादों आरो जोबोर खुसि औ बिथाङा गेजेरावनो उग्रपन्थिनि एटाकआव एसे जोखोम जादोंमोन थेवब्लाबो बिथाङा इसोरनि अननायाव मोजां दिनैसिम साख्रिखौ फोजोबनानै फैनो हाबाय बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावदों बिथांखौ लानानै नोंथांमोननि गामिया जोबोद गौरब जोङो बिथांखौ लानानै गौरब दङ मानो होनब्ला बिथाङानो जोंनि गामियाव गिबिसिन फौजि साख्रि मोनजेननाय बेनि थाखाय जों बिथांखौ लानानै जोबोद गोजोननाय दं आरो गौरब खालामनाय दङ जाहाथे इयुनावबो बिथांखौ रुजुनानैनो इयुननि गथ' गथायफ्राबो फौजियाव खारनानै साख्रि मोननो हाथों बेखौ आं हास्थायो थुलुंगा होनो सानो नोंथांमोना दिनै माबाफोर रंजानायनि फोरबो लादों नामा दिनै जोङो बिथांमोना न'खरा जोंखौ रायजोखौ हांख्रायनाय लेखा जोङो गासैबो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै फुरथि खालामनो थाखाय मोनसे खानानि आयोजन खालामनाय जादों आरो